हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ'आव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि सायाव मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ'नि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव सिगांग्रो सौहैयो। भिडिअ'फोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथाङा निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि लोगोफोर। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेइलाव नायनानै। दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय बेरे fungjani। बे अफिसियेल बर' मिउजिक भिडिअ'खौ लेहेर फिल्म प्रडाक्शनाव आपल'ड खालामनानै होनाय जादों लोगोफोर। बे मिउजिक भिडिअ'नि कास्टिंफोरानो जादों सिद्धार्थ बर' आरो फुजा मुसाहारि। बे मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ रोजाबदों थाजिम नार्जारी। डाइरेक्शन सिनेमेट'ग्राफिखौ खालामदों ले सान रामी। डाइरेक्शन अफ फट'ग्राफि अनसु ब्रह्मा। मेकआपखौ खालामदों जुबली ब्रह्मा। प्रडिउस बाय पारुल बराली बर'। नोंथांमोन भिडिअ'खौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय।